हांखोनि फायखि रामदास बसुमतारीनि 18थि रुंसारि सान आरो 11थि गोसोखां सान। दिनै 15 सेप्तेम्बर आगुनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, थुनलाइगिरि, थुनफावथायगिरि आरो गोसोबादि फोरोंगिरि थामहिनबा रमान हांखोनि फायखि रामदास बसुमतारीनि 18थि रुंसारि सान आरो 11थि गोसोखां सान फालिदों। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो 15 सेप्तेम्बरनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव खुंफुंनाय जायो। हाबाफारि बादियै फुंनि 8:30 रिंगायाव थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरत चन्द्र रामसियारिया 9 रिंगायाव रुंसारि रामदास बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो बिथांनि दुइसिन फिसाज्ला खुमखुम बसुमतारीया। 10 रिंगायाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरत चन्द्र रामसियारिया आफादगिरि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो। बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गनसम दासआ। गावनि बिबुंथियाव मावफुं सोद्रोमा दासआ साफ्रोम फरायसाफोरखौ फरायनाय फारसे गोसो होनो आरो बेजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो गावबा गावनि गथ'फोरनि फरायनाय बिथिङाव गोसोखां नोजोर होनो खावलायो। बर' थुनलाइ आफादनि बारग' रांथुमगिरि खगेन रामसियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानाय बे मेलाव आलासि महरै बाहागो लादोंमोन बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा अथुल स्वर्गियारि, बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहारारि आरो बाक्सा जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आलारि ब्रह्म, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि हितेन बसुमतारी, बारग' नेहारारि बिनोद चन्द्र स्वर्गियारि, बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा बरेन्द्र बसुमतारी आरो गोबां माननि आलासि बिथांमोन बे मेलावनो बराय बिबुंथि होयो। रामदास बसुमतारी फोथायफुंजिनि मासिगिरि कमल कुमार बर'आ। जोङो मोनसे समाव असमियानि सोलाय मोदाय हांखोखौ लाना फैनो हाबाय आरो बिथांखौ बेनिखायनो हांखोनि फायखि होननानै जोङो बिमुं होदोंमोन बर' थुनलाइ आफादा। दा बिथांनि 11थि थैनाय सानखौ नै दिनैहाय जोङो नारायणपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आरो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंफुंनायाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै नैबे गब्लाङाव जोङो सावरायमेल खुंदों। गेवलां मेलनि जोहै जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा खोथाया जाबाय दानि बे समाव जोङो बिथांखौ बेखायनो जों गोसोखांनांगोन। बिथाङा खालि हांखोनिल' फायखि नङा, बिथाङा सासे जाफुंसार फोरोंगिरिमोन, आदर्श शिक्षकमोन। आदर्श शिक्षकनि फारसे दिनैहाय जोंनि गेजेराव समाजाव साबसेया फोरोंगिरिफोरनि फारसे जों मान होनो हादों, बे मोनसे साननांगौ बाथ्रा। गोदोनि दिनाव गुरुनि फारसे गुरुखौ बोरै शिष्यआ सिबियोमोन, बियो बिथांमोना बै समाव गुरुनि जि मर्यादा बेखौ लाखिना गालांबाय आरो जोङो बिथांमोननि बै गुरु मर्यादाखौ जाफुंसार फोरोंगिरि बिथांमोननि खोथाखौ जोङो दिनैनि समाव रायखांनांगोन। बिथांमोना दिनै गैलिया, नाथाय गैयाबाबो जों रायखांनांगोन। बिनिखायनो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरनो गोरों गोराफोरनि मेलेमजिबिनि खोथाखौ जों रायखांनांगोन, बुंनांगोन। होमबासो जों जोंनि समाजाव राफोद मोनसे जोङो मोजां समाज दानो हागोन। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो गथ' गथायखौ मोजां लामा दिन्थिना होनो हागोन। जोंनो थुलुंगा नांगौ, जोंनो नांगौ मेलेमजिबि गेदेमा। बेखायनो दिनैनि बे समाव रामदास बसुमतारी सारा बयनिबो नोजोराव रायखांजानाय आरो अरायबो रायखांजाबाय थागोन। बिथाङा खालि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबैल' नङा, सासे राफोद फोरोंगिरि हिसाबै, जाफुंसार फोरोंगिरि हिसाबै जोंनि गेजेराव थांनानै थागोन। ओरैहाय बिथांखौ जों बुंबावनांगोन, बिथाङा सासे बाथौ स्कलारमोन। गोदो गोदाय जोङो बाथौ धोरोमखौ जेरैबायदि जों सिबिबोदों, बै सिबिनायनि गुदियाव मा दङ बेनि फारसेबो बिथाङा गावनि राफोद मेलेमजों जोङो बै समाव माबादि बाथौ सिबियोमोन, बाथौआ मा, बेनि सोमोन्दैबो बिथाङा द्लाम गावनि मोननैसो रायथाइयाव लिरनानै गालांबाय। बिथाङा लेखा हिसाबै बेबादि बिजाब सेबखांजायाखैब्लाबो मोननै मोनथामसो जाखिनि बिथाङा जोंनि गेजेराव बायदि लाइसिफोराव लिरनानै गालांबाय, मोनफ्रोमबो रायथाइफोरानो जोबोद बेसेन गोसा। बिथाङा गुबैयै बाथौ स्कलार हिसाबै दिनै जोंनि गेजेराव रायखांजादों। राफोद फोरोंगिरि हिसाबै, जाफुंसार फोरोंगिरि हिसाबै, हांखोनि फायखि हिसाबै बिथाङा दिनै बिमुं मोननो हादों। बे बिथांखौ जोङो जाहाथे जोंनि समाजाव गोजोरै लाखिनो हायो, जों बेखौनो खावलायो। जाहैबाय
रामदास बसुमतारी सारनि दिनै 18थि थैनाय सान आरो 17थि गोसोखां सान। बेखौ जोङो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा थांनाय 11 बोसोर आगोलनिफ्राय फालिबोदों। बिथाङा जोंनि बर' थुनलाइ आफादनि मोननै टार्मनि आफादगिरिमोन। 1974 मायथाइनिफ्राय 77 मायथाइसिम आरो गुबुन मोनसे टार्मा जाबाय 1980 मायथाइनिफ्राय 83। दा बिथांखौ जोङो बुंनाय जायो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो सेन्ट्रेल बर' साहित्य सभानोबो बिथांनि बै समनि मावनाय खामानिफोरखौ लानानै मोनसे गिथावना गिख्रंथावना क्रुसियेल पिरियडआव जोंनि बर' राव थुनलाइखौ सिगाङाव लाना थांनो थाखाय हांखोनि थाखाय जुजिनांदोंमोन बिथाङा आफादगिरि थानाय समाव।